हाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय नै लोगोफोर जोंहा दिनैहाय गय बागान सेवदों नै बारि एवनो नागिरदों आरो नै लोगोफोर नोंथांमोनखौ बारि गेजेरनिफ्राय बरायहरनाय जाबाय लोगोफोर नायलांदो जों हाग्रा एवनायखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर नायसनफ्रांदोंबा लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामना होलांथार दे लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै गय बागाना हाग्रा दुजोब्बाय एसे बांद्रायबो गुदु जायाखै आरो एसे दुहांबाय बेखौनो एवनोसै जोङो हासबेन्डजों आंजों हाग्रा दिनैहाय नै सिखा खंखाइ गोलाव लाखाबाय आंहा लोगोफोर हासबेन्डजों आंजों हाग्रा एवनो नागिरदों नायलांदो सनाफोर जों हाग्रा एवनायखौ सानजौफुनि ओंखाम जाखांनानै नै बेलासि एवबाय आंहा मावबासो देहाया राफोद जायोहाय लोगोफोर हाग्रा संनांगौ ओंखाम संनांगौ देहाया राफोद जानायनि एवनांगौ लोगोफोर बिदि आदुमग्राखौ मोसौनो होनो लांसै लोगोफोरनि बेखौ गाइखेर ओंखारनायनि मोसौगाया आदुमग्रा बिफां हिनजाव हौवा फाराग गैयाहाय लोगोफोर हिनजावफ्राबो हाग्रा एवनो हायोना खामानि मावबासो देहाया राफोद जायो बेनोबो होलायदों नै लोगोफोर जोंहा हासबेन्डजों आंजों बारिखौ गुवार एवखांबाय एवजोबनो हायासै आरो गाबोन एवबावनोसै दिनै एवथ'ला मोनायो दुगैनो नै साफा नुलायबाय बुरजा एवनो हाबाय आरो 1 बिगासो बायदि एवबाय जोङो गाबोन एवनोसै माखासेखौ नै मोसौनो होनो लांसां बेखौ लोगोफोर आदुमब्रा बिफां आं मोसौनो गांसो लानायखौबो रोगाखांजोब्बाय आरो मोसौनि आदारखौबो दोनथ'नोसै सोनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनगोन दुगैनोसै